आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय लोगोफोर। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय आङो मोनसे डिजिटेल आपडेट लानानै फैदों। बेनो जाहैबाय नोंथाङा दाबो आधार कार्डजों भटार कार्डखौ लिंक बानायाखैब्ला आङो नैबे भिडिअ'आव नोंथाङा बोरै आधार कार्डखौ भटार कार्डजों लिंक बानायनानै लानो हागोन आङो नैबेयाव A to Z भिडिअ'आव देखायगोन। मानो होनब्ला जोंनो दा बेखौ नांगौ जायो मानो होनब्ला गोबां गभर्नमेन्टनि स्किम आरो अफिसियेल खामानियाव दानिया बे लिंकखौ जोंनो नांगौ जायो, बेखौ नागिरो। नोंथाङा बेखौ बानायनोब्ला नैबे भिडिअ'खौ नायब्लानो जाबाय। आङो बेयाव फारि फारि देखायलांगोन। लोगोसे नोंथाङा बेबायदिनो गोदान गोदान आपडेट स्किम डिजिटेलनि खौरां मोनबाय थानो थाखाय आर'नाइ 5G इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो नायदोनि। गिबियावनो लोगोफोर नोंथाङा प्ले स्ट'राव थांनांगोन आरो मोनसे बेयाव एप्स डाउनलड खालामनांगोन। भटार हेल्पलाइन एप्सआ नैबेनो। नोंथाङा बेखौ इनस्टल खालामबानो जाबाय। डाउनलड खालामनानै नैबे भटार हेल्पलाइननि थ्रुयैनो नोंथाङा आधार कार्डजों भटार कार्डखौ लिंक खालामनानै लानो हागोन। आं बेखौ अलरेडि इनस्टल खालामबाय। आं दानिया बेखौ अपेन खालामनानै देखायनोसै। एप्सआ अपेन जाबाय लोगोफोर। नोंथाङा दानिया नैबे भटार रेजिस्ट्रेसनाव थुनांगोन। जों बेयाव थुबाय। दानिया नोंथाङा नैबे आधार नाम्बार साबमिसन फर्म 6आव थुनांगोन। जों दानिया बेयाव थुबाय। बेयाव थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबे निउ इउजाराव थुनांगोन। जोङो बे निउ इउजाराव थुनानै नोंथाङा नैबेयाव मबाइल नाम्बारखौ बहायना होनांगोन आरो नैबे सेन्ड अटिपिआव थुनांगोन। जों दानिया बेयाव मबाइल नाम्बारखौ बहायनोसै। जों दानिया बेयाव मबाइल नाम्बारखौ बहायबाय आरो जों नैबे सेन्ड अटिपिआव जोङो थुनानै होबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबेयाव नोंथांनि फार्स्ट नेम आरो नोंथाङा नैबे उपाधि लास्ट नेमखौ बहायनांगोन। जोंनियाव अटिपिआबो फैबाय। जों अटिपिखौ नैबेयाव बहायनांगोन आरो नोंथाङा इमेल दंबा नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन आरो नोंथाङा नैबेयाव पासपर्ट निजा क्रियेट खालामनांगोन। पासपर्टखौ क्रियेट खालामखांनानै नोंथाङा अटिपिखौ बेयाव बहायखांनानै गासैखौबो फिलआप खालामनानै नोंथाङा नैबे साबमिटआव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेखौ साबमिट खालामनोसै। जोंनिया साबमिट जाबाय लोगोफोर। दानिया जोङो बेयाव लगइन जानो थाखाय नोंथाङा बे रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ दानि बहायनायखौ नोंथाङा नैबेयाव होनानै पासपर्टखौ नोंथाङा नैबेयाव बहायना होनांगोन आरो बेयाव सेन्ड अटिपि खालामना होबानो नोंथाङा बे भटार हेल्पलाइन एपआव लगइन जानो हासिगोन। जों दानिया लगइन जानोसै। दानिया नोंथाङा लगइन जानो हासिगोन। जोङो नैबेयाव थांफिननांगोन। भटार रेजिस्ट्रेसनाव जों थांफिनबाय बेयाव आरो नोंथाङा नैबे गाहायाव आधार नाम्बार साबमिसन फर्म 6आव जों फैफिननांगोन। जों बेयाव थुबाय। बेयाव थुनाय लोगो लोगोनो बेयाव मोनसे बिदि पेज फैगोन लोगोफोर। नोंथाङा नैबे गाहायाव लेट्स स्टाराव थुना होबानो जाबाय। जों बेयाव थुबाय। बेयाव थुनानै बेयाव मोनसे कुइसन सोंदों नोंथांनियाव भटार कार्डनि नाम्बार दंना गैया होननानै बेयाव सोंदों। नोंथाङा नैबे एसआव थुबानो जाबाय। दानिया जोङो नैबे नेक्स्टआव थुगोन। नेक्स्टआव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज फैगोन। नोंथाङा नैबेयाव नोंथांनि भटार कार्डनि नाम्बारखौ नोंथाङा नैबेयाव लिरना होनांगोन आरो नैबेयाव स्टेटखौ जोङो सिलेक्ट खालामगोन आसामखौ। जों दानिया बेयाव भटार कार्ड नाम्बारखौ लिरनोसै। दानिया जोङो बेयाव भटार कार्ड नाम्बारखौ जों लिरबाय आरो स्टेटखौ जों बेयाव आसामखौ सिलेक्ट खालामबाय। जों दानिया बेयाव पेज डिटेल्सआव जोङो थुनानै होनांगोन। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबे प्रसिडआव थुना होबानो जाबाय। जों दानिया बे प्रसिडआव थुबाय। प्रसिडआव थुनाय लोगो लोगोनो नोंनि भटार कार्डआव जिखिनि डाटा दङ बेयाव श' जागोन। नोंनि नाम, नोंनि एज, नोंनि जेन्डार आरो नोंथांनि फादारनि नामा बेयाव श' जागोन आरो नोंथांनि बेयाव पुलिं स्टेसन नोंथांनि भट होग्रा जायगानि नामा श' जागोन। नोंथांनि भटार कार्डनि गासैबो बेयाव डाटाया श' जागोन। नोंथाङा बेखौ नायना लानो हागोन। दानिया जोङो नैबे नेक्स्टआव थुना होनांगोन। जोङो नेक्स्टआव थुबाय। नेक्स्टआव थुनाय लोगो लोगोनो लोगोफोर नोंथाङा बेयाव नोंनि नामखौ नुनो मोन्दों आरो नोंथांनि इनरल इन इलेक्ट्रिकेल रल नं नोंनि बे भटार माबानि कार्डनि आरो नोंथाङा नैबे नोंथांनि भटार कार्डनि नाम्बारखौ नोंथाङा बेयाव नुनो मोनगोन। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबेयाव नोंथांनि आधार डिटेल्सआव नोंथांनि आधार नाम्बारखौ बहायना होनांगोन। जों दानिया बेयाव आधार नाम्बारखौ बहायनोसै। दानिया जोङो बेयाव आधार नाम्बारखौ बहायबाय आरो नोंथाङा नैबेयाव नोंथांनि मबाइल नाम्बारखौ बहायनांगोन आरो बेयाव इमेल आइडि दंबा नोंथाङा बहायजागोन आरो नोंथांनि बेयाव प्लेस नोंथांनि जायगानि नामखौ बेयाव बहायनांगोन। जों दानिया बेखौबो बहायनोसै। दानिया जोङो बेयाव मबाइल नाम्बारखौ बहायबाय आरो नोंथाङा बेयाव भेरिफाइ खालामनांगोन मबाइल नाम्बारखौ। जोङो भेरिफाइआव थुबाय। दानिया जोंनिया मोनसे अटिपि फैगोन लोगोफोर। जों अटिपिखौ नेनांगोन दसे। जोंना अटिपिआ फैबाय। जोङो बेयाव अटिपिखौ बहायना होनांसिगोन। अब्लानो जोंनि मबाइल नाम्बारा भेरिफाइ जागोन। जोङो बेयाव अटिपिखौ बहायबाय। दानिया जोङो नैबे भेरिफाइआव थुबाय। भेरिफाइआव थुनाय लोगो लोगोनो जोंनि मबाइल नाम्बारा भेरिफाइ जाबाय। जों दानिया बेयाव दानाव थुना होनांसिगोन। जोङो बेयाव दानाव थुबाय।
दानाव थुनानै बेयाव मोनसे बेबायदि पेज गेवदों नोंथाङा बेयाव नायना लाबानो जाबाय गासैबो डाटाखौ आरो गासैबो अकेबाथाय नोंथाङा नैबे कनफार्माव थुना होबानो जाबाय। जों दानिया बे कनफार्माव थुबाय। कनफार्माव थुनाय होनाय लोगो लोगोनो नोंथांनि आधार कार्डआ नोंथांनि भटार कार्डजों लिंक जागोन। नोंथाङा बेबायदिनो मबाइल फनावनो आधार कार्डखौ भटार कार्डजों लिंक बानायनानै लानो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आङो बेयाव बेबायदिनो गोदान गोदान बेबायदि आपडेट होनाय जायो। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।